जों जतन साइमानो तिनि TSF bai 12 घन्टानि बागै बन रिंजाक ककबरक रोमान स्क्रिप्ट नतयै अबंके अम्पि बाजार हायकेबो अम्पि हाति तिनि बाजार दिन तंमानि सोमबार गनरक नुगै मानखना फालनक रक सजाक गारि गुरा रक लाइमा रक नुगलिया पुरा खलपाइजाक फालनक रक अम्पि बाजार हातिओ केबो क्रि तिनि लुकोरक आसके सक्सेसफुल TSF रक नि जे रिंजाक बनो सक्सेसफुल खाइलेका लुकोरक नरक नुगै मानखना मांगलिनि बिसिं तै को नायनानि सिरिं सरब बंपाइजाक चिनि अम्पिनि लुकोरक बेलाइके सक्सेसफुल खाइका जतन बुसिलायो तिप्रासा हन्दी वानसा हन्दी जत थ्रुकसा हन्दी जतन बुसिलायो बन खाय बन माने लायो नरक मांगलिनि बिसिं तै नुगै मानखना स्राय स्राय खाइ आसके गन्दगोल हामजागिया पाते मंनो हामजागिया हायनि बागै जतन बुसिलायो कचां के बन सक्सेसफुल खाइलेका नरक नुगै मानखना 98% सक्सेसफुल अंजाक नरक नुगै मानखना ओ मांगलिनो हरनाय हायकेबा भिडिअ नो हरनाय अंखा आनि फ्रेंड जिब्लुन बनो बेलाइके पाइफ्लाया हामबाय अम्पि मांगलिनो हसक नायथक काहामके हरमानि बागै